थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो। थ' नोंथांमोननिसिम आं मोननैसो आपडेट भिडिअ लानानै फैदो। थ' भिडिअखौ जोबजासिनायाबो बुजिनाय नङा आरोना। थ' फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ खोनासंना लाग्रोबानो जाबाय मा बुंखो। আমাৰ অসমৰ ভিতৰত এটাই ৰাজনৈতিক দল আছে, যিখন দলত কোনো হিন্দু মুছলমান নাই আৰু সেই দলটোৰ নাম হ'ল বিপিএফ আৰু সেই দলটোৰ মুৰব্বী হ'ল আমাৰ বিটিচিৰ চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া। আপোনালোকে যদি আজি বিজেপি কৰে, বিজেপিত কিছুমান মানুহে ভোট দিয়ে, কিছুমান মানুহে ভোট নিদিয়ে। আপোনালোকে যদি কংগ্ৰেছ কৰে, কংগ্ৰেছত কিছুমান মানুহে ভোট দিয়ে, কিছুমান মানুহে ভোট নিদিয়ে। আপোনালোকে যদি আজি ইউডিএফৰ কথা কয়, ইউডিএফত কিছুমান মানুহে ভোট দিয়ে, কিছুমান মানুহে ভোট নিদিয়ে। আৰু আমাৰ বিপিএফ দলত বড়ো ভাইসকলেও ভোট দিয়ে, মুছলমান ভাইসকলেও ভোট দিয়ে, ৰাজবংশী ভাইসকলেও ভোট দিয়ে, বেংগলী ভাইসকলেও ভোট দিয়ে, গাৰো ভাইসকলেও ভোট দিয়ে, ৰাভা ভাইসকলেও ভোট দিয়ে। মানে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহে এই বিপিএফ দলটোক ভোট দিয়ে। চ' যাৰ কাৰণে আপোনালোকক কৈছো, অসমত এটাই ৰাজনৈতিক দল আছে, যিখন ৰাজনৈতিক দলৰ নাম হ'ল বিপিএফ আৰু সেই দলটোত কোনো হিন্দু মুছলমানৰ ভেদাভেদ নাই। जानो हागौ बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय नोंथांमोना। ओमफ्राय आरो मोनसेबाव दोङो भिडिअ क्लिप्स, बे भिडिअ क्लिप्सखौबो खोनासंना लाबानो जाबाय। थ' मा बुंखो? जिथु इउपिपिएल सापर्ट खालामनानै इउपिपिएलनो भट होनानै जेननांबाय, बेनि थाखाय गोसोआ दुखु मोनदों। बेखौ गोजोन होनो थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे बाथ्राया सैथो, नंखाय नङा रायजोफोर। खिन्थु आङो बाथ्राखौ नोंथांमोननो खुला खुलि खिन्थानो हानाय नङा, नोंथांमोननो जास्ट इंगितल' होगोन। 2030आव इउपिपिएलनि सम फैगासिनो, बेखौ आं गिबियाव बुंग्रोबाय। मानो फैगोन आं एसे बुंनोसै, नोंथांमोना बुजिनो नाजानांगोन दै, आङो खुलायै बुंनो हाला। जोंनियाव माने मैखोम राजनिति दङ, बिपिएफ आरो इउपिपिएल। बेनिफ्राय पावारफुल बा मोननैबो पावारफुल आरो पावारफुल नङाबा मोननैबो नङा। आरो सोरबा मोनसे राजखान्थि दोलोआ बायगोन, बेखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो हाया। बिपिएफआ दिनै इउपिपिएलखौ बायगोन बायगोन होननानै बुंदों, बेयो मिसा बाथ्रा। आरो बिपिएफनि जिथु कर्मसारिफोर दङ, बिथांमोना बुङो मा, बिपिएफआ लायो मोनसे पावारफुल राजखान्थिनो, हाग्रामाया लायोनो जि बुङो बेखौनो मावनो हाग्रा सासे लिडार। बेयो बेसेबां हयथ' बेखौ जोङो आंथ' फोथायखाया। बेफोरबायदि बुंनाय बाथ्राखौ आङो गोसोआव माने हजम खालामना लानो हाया, खारन जोंफोरो दासिम आसाम स्टेटनि सिङाव दङ। जिखिनि मुवा फैयो, बेफोरो सब आसामनिफ्रायसो फैजोबो। बिटिसिनिफ्राय जिखिनि बाजेट फै दङ, जिखिनि थाखा मोनो बिटिसि हिसाबै, बेखिनिजों जोंफोरो साननाय बायदि दिनैसिम मावफुंनो हाया। दा बे थांबाय। दा जिथु मैखोम मोननै जिथु राजखान्थि दङ, बेखौ फोथांना लाखिनाया गोजौनिफ्रायसो लाखिगासिनो दङ। बेखिनि बाथ्राखौ गोसोआव लाखि रायजोफोर। हाजार पावारफुल राजखान्थि दोलो होनना लाथों होनबाबो नोंथांमोना फोथायनानै लाब गैया। आरो नंखागौबो बाथ्राया, जोंखौ गोजौनियासो फोथांनानै लाखिनानै दङ। बेखौल' होनबाय। सोरबा दादागिरि बांद्राय देखायदोंबा बेखौ लिस्ट खालामना दोन, जोंफोरो बेखौ उनाव जोंनियाव चान्स होनाय जानाय नङा जयेन जानो फैबाबो। बेखौल' बुंहरबाय। आरो दुखु जाबाय थानो नाङा। गोसोआव बे भिडिअखौ नायोबा एकदमबारे गोजोननाय मोनगोन। आरो बेखौ नोंथांमोनखौ गोजोन होनो थाखायल' नङा, नंगौ बाथ्राखौ बुंदों। बेनिफ्रायनो नोंथांमोना गोसोखौ गोजोननाय मोनगोन, 100आव 100% सियर। खारन खोथा जिथु खोथा होबाय 2030नि, बेनि थाखाय नोंथांमोना साखा फाराल' जानानै थादो। जिखिनि इउपिपिएलनो भट होदोंमोन, बे हिसाबै जोंफोरा इउपिपिएला थोजासे मेरला मानसि दङ। जेननाय देरहानायाथ' उपर आल्ला के बात है होननायसो जाहैबाय। जानो हागौ बे भिडिअ क्लिप्सखौबो नुखाबाय। ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स, बेखौबो नायना लाबानो जाबाय। मा बुंखो एसे खोनासंदो आरोना। दाथ' बिपिएफनि सरखार सोलिगासिनो दङ। बिथांमोननि सरकारा 7 मास जाफैबाय, माने 8 मास रानिं जाफैबाय। बे 8 मास रानिंआवहाय बिथांमोननि सरकारा रायजो राजाफोरनो मा होनो हादों, मा होआखै, मा मावनो हादों, मा मावनो हायाखै, बेखौथ' खुद गावनि मेगनजोंनो नुखाजोब्बाय, नङा होमबा? इलेकसनाव देरहानाया गिदिर बाथ्रा नङा। इउपिपिएला जेनदों, इउपिपिएला जोब्बाय, बे नङा। इउपिपिएला दिनैसिमबो जिरायनानै थायाखै दै। फैबाय थानाय समनि थाखायसो गोबां स्ट्रेटेजि लानानै। पलिसि लानानै खामानि मावगासिनो दङ। दा बिपिएफआ दिनै देरहाफिनबाय, 10 जन एमएलए देरहादों। बिजेपिजों एलायन्स जादोंलै, बिजेपिजों एलायन्स जानासो देरहादों। इउपिपिएलआ सिंगेल गेलेनानै जेननो गोनां जादों। जेनगोनखौ मिथिखायोमोन इउपिपिएलआ, अब्लाबो पार्टिखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव जोङो केन्डिडेट फसंनानै जोङो इलेक्सनाव बारसोमदोंमोन आरोखि। दिनै बिथांमोननियाव मोजां सम, सरकाराव दङ, 7 मास 8 मास जाफैबाय सरकारा। बिथांमोनाव पावार दं, फैसा दं आरो बिजेपि सरकार दं, एलायन्स सरकार दं। एलायन्सआथ' देरहाखागोन ना, मानो देरहाया जानो? बिथांमोना डाबल ट्रिपल जाबाय, देरहाखागोन, बे गिदिर बाथ्रा नङा। खिन्थु फैबाय थानाय समा दि बिपिएफनि थाखाय गाज्रि जानो थांगासिनो दङ, इउपिपिएलनि थाखाय दि मोजां सम फैगासिनो दङ फिन खेबसेबाव, बेखौबोथ' जोङो नोजोर होनांगोन, नङा होमबा? जायखौ सासे ग्रेट पलिटिसियाना हिन्दी रावजों मोनसे इन्टारभिउआव अलरेडि बुंखाबाय, इउपिपिएलआ जेनदोंब्लाबो फैबाय थानाय समाव सरकाराव फैफिनगोन होननानै 5 बोसोरनि उनावहाय। बे एकदम सिदा बाथ्रा दै, बे एकदम फांफुं बाथ्रा नङा। बे प्रमद बर' बिथांनि सरकारा थांनाय 5 बोसोराव, 5 बोसोरथ' कमप्लिट मोनाखै दै, गेजेराव कर'ना भाइरासजों एसे खामानि मावनो हायाखै बोसोरसे, बिनि उनाव इलेक्सनजों इलेक्सन, इलेक्सनजों इलेक्सन जानायनि थाखाय एकदम सम्पुर्न रोखोमै खामानि मावनो मोनजोबाखै आरोखि। दा प्रमद बर' बिथांनि सरकारा बे 5 बोसोरनि समावहाय ओरैबायदि मिसन लानानै खामानि मावबाय, ओरैबायदि स्किम लन्च खालामनानै खामानि मावलांबाय थाबाय आरो गोबां मानसिनोनो बेफोर स्किमफोरखौ होनो हादों दै। आरो 5 बोसोरावथ' नोङो हाजार हाजार लाख लाख मानसिफोरनि सिफियावहाय फैसा सोनानै माहाजोन खालामनो हाखाथारा, जायखौ मदि सरकाराबो दिनैसिम हायाखै आरोखि। दा बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा भुल बुजियो। हाखाथारा, अनलि 5 बोसोराव खामानि मावनांदों। दा 5 बोसोरनि गेजेराव 100% जेंनाखौ सल्भ खालामनांगौआ एफाग्राब गोरलै बाथ्रा नङा दै। आं बे बाथ्राखौ सिगाङावनो होनदों आरोखि। दिनै बिपिएफआ 8 मास जाफैबाय, 8 मास रानिं सरकार सोलिगासिनो दङ। दा बिपिएफआ मा मावदों, मा मावाखै, हारिनि थाखाय मा खालामनो सानदों, मा एजेन्डा लानानै खामानि मावदों, बेखौ रायजो राजाफ्रा एकदम मेगनजों नुखाथारबाय। बिपिएफआ दिनैसिमबो फैसा लाबोनो हायाखै दै, फान्ड लाबोनो हायाखै। आसामनि बाजेट सेसनानो दिनैसिमबो जायाखै, माने एसेम्ब्लिया जिरायाखै आरोखि, जिरायगोनसो। दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा दिनैसिमबो दिल्लीनिफ्राय फैसा गरसेबो लाबोनो हायाखै दै। आं दहायनो होनदोंना, प्रमद बर'नि सरकारा मोनसे भुल खामानि मावदों। माने प्रमद बर'नि सरकारा, इउपिपिएल सरकारा एथबां रायजो राजानि खामानि मावनानै होबाय सानदों, रायजो राजाफ्रा गोजोनदों आरो फैबाय थानाय समाव बे 5 बोसोरावबो प्रमद बर' बिथांनि सरकारानो थाफिनगोन, कनफिडेन्स लाबाय आरोखि। दा बेयावनो मा जादों? जिहेथु प्रमद बर' बिथांनि सरकारा फैफिनखागोन, ओमफ्राय बे गोजाम सरकारनि गासै 300 कौटि थाखाखौ गालांबाय आरोखि। प्रमद बर'नि सरकारा 300 क्रर थाखाखौ गालांबाय आरो प्रमद बर'नि सरकारा फैनायनि लगे लगेनो, माने फैग्रोमोना, जेब्ला दिल्लीनिफ्राय फैसा मोना, बाजेट जाया, अब्लासिम बैखिनि समखौ बे 300 कौटि थाखाजोंनो जाहाथे मोजां रान खालामनो हायो सरकारखौ, रायजो राजाफोरनि खामानि मावनो हायो, बेनि थाखाय 300 कौटि थाखा गालांदोंमोन। खिन्थु बे 300 कौटि थाखाखौनो मा खालामखो? हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा दा जागासिनो दङ। सोरबा स्टुडेन्टफोरनो 3 लाख 5 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होननानै जायखौ बिथांमोना फोसावदोंमोन, खिन्थु दिनैसिमबो होनो हायाखै। बेनिफ्राय बेकार सेंग्राफोरनो, लाइमोनफोरनो 2 लाख खरि रां होगोन होनना बुंदोंमोन ना, आरो खायफा खायफा मानसिफोरनो होबाय, न' डाउट, बिथांमोना होदों एफा एनैखै, खिन्थु होजोबनो हायाखै। खिन्थु बिथांमोन होनाय फैसाया बे प्रमद बर' गालांनाय 300 क्रर थाखानिफ्रायनो होगासिनो दङ। जेमानखिनि माने दामि दामि गारि बायग्लुंदों, माबा माबि मावदों, माबा माबि बेखेवदों, सब थांनाय सरखारनि जोबदै। खिन्थु मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि गोदान सरकारा दिनैसिमबो थाइसे थाखा लाबोनो हायाखै दिल्लीनिफ्राय। बे प्रमद बर' बिथाङा गालांनाय 300 कौटि थाखाखौसो बिथांमोना जागासिनो दं आरोखि। नायनोसै रायजो राजा नोंथांमोन, खोथाया बेखिनिल'आनोमोन। आरो फैबाय थानाय समफ्राव इउपिपिएलआ निश्चिन्त भाबे 5 बोसोरनि उनावहाय सरकाराव फैफिगोन ना एकदम रोखा। नङाब्ला खिन्थु जोंनि जे आन्दलन खालामनानै मोननाय बिटिआर एकर्ड, थामथि गोरोबथा, बे थामथि गोरोबथानि जे आद्रा थानाय मावफुंनो गोनां दफाफोर, बे खिन्थु मावफुंजायाबा खिन्थु हारिया दिगदार दं आरोखि, दिगदार दं। बिटिआर एकर्डआ 100% इमप्लिमेन्ट जायाबा खिन्थु हारिया रैखाथि गैया। बे एकदम 100% सैथो बाथ्रा दै। जानो हागौ नोंथांमोना गासै भिडिअ क्लिप्सखौबो नुखाबाय। बेनोमोन आरोना लोगोफोर, सोर मा बुंखां बेखौ माने आपडेट खालामना होबाय भिडिअ क्लिप्स होनानै, नङा होमबा? थ' आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो, नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। जायफोरा चेनेल गोदान हाफैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय लोगोफोर।